दंमोन दा बेनि थाखाय नोंथांमोननि सेराव सफैनो एसे लेट जाबाय दा जायखिजाया आं बे गेदेमा हाबाफारिनि थाखाय दुब्लिबारि गामिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावबाय आरो गोबां गामिफोर दङ बे गामिफोरा बेबायदि मोजां हाबाफारिफोरखौ खुङा लासै लासै गोबाङानो बावलांबाय नाथाय थांनाय गोलाव समनिफ्राय दुब्लिबारि ओनसोलाव बे थेलेबलेब गामियाव जोंनि बे हाबाफारि मावफुंनायखौ आं नुबोबाय थादों आरो बेयो जोंनि थाखाय मोजांथार मोनसे नेरसोन इयुननि जोलैया इयुननि गथ' गथायफ्रा मोनसे बेनि गेजेरजों फोरोंथाय आरो मोनसे थुलुंगा मोनो जे जोंहा गामियाव मोनसे नियम दङ जाय नियमजों जोंनि गामिनिफ्राय जे जाय सुबुंफ्रा गोमोरलांबाय बै सुबुंफोरखौ गोसोखांनानै बै सुबुंफोरनि न'खरनो मान बावनाय आरो बर' माहारिनि मुंख्लंफोर बिथांमोननिसिम मान बावनाय आरो जायफोरा दिनै बैसो जाबाय बिथांमोननिसिम जि मान बावनाय हाबाफारि बे हाबाफारिया थारैनो जोबोर बाख्नायथाव इयुन जोलैखौ मोनसे थुलुंगा होनाय हाबाफारि आरो बेबायदि हाबाफारियानो मोनसे समाजखौ गोग्गो समाज दायो मोनसे समाजनि मोनसे न'खरनि सुबुंफोरखौ अनलायनानै थानो थाखाय राहा होयो आरो गावनि गामिखौ मोनसे मोजां थासारियाव लांनो थाखाय मोनसे थुलुंगा होयो आरो बे खामानिखौ दिनैहाय दुब्लिबारि गामिया मावनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आं दिनैल' फैदों बे नङा गोबाव जाबाय एमएलए जानायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावबो गोबांथार बे ओनसोलफोराव आं बाहागो लादों एमएलए जाखांनायनि उनाव बाहागो लादों गोबां नाजादों गामिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नोंथांमोननोबो खोथा होदों खोथा होनाय हिसाबै मावलांनो आं नाजाबाय थादों दा लाइब्रेरिया एसे गोबाय अबस्थायाव दङमोन दा जों लाइब्रेरिखौ लुबाय थादों लाइब्रेरि जानाय लोगो लोगो बेवहाय जोङो गोबां मेल मिटिं जानो हासिगोन बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो माखासे हाबाफारिफोर जों लानो हासिगोन आरो मोनसे खामानिया जाहैबाय जोंहा लामाया अलरेडि सेंसन जाबाय टेन्डारबो जोब्बाय जोङो खोब जानुवारिनि लास्टाव लागै फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआव जों लामाखौ बेखौ खामानिखौ मावनो हासिगोन जोङो 1.5 किल'मिटार लामा एबार जों सेंसन होग्रिबाय आरो बे लामाखौ आं सान्दों डाइरेक्टलि थांनानै दक्षिण कुमारिघाटाथिं ओंखारहैनो हानाय बे मोनसे लामाखौ कानेक्सन खालामनो जों नाजादों बाखि जोंनि जिखिनि 1.5 किल'मिटार बे अलरेडि सेंसन जाबाय टेन्डार जोबजोब्बाय जोङो फेब्रुवारिनि फार्स्ट उइकनिफ्राय खामानि मावनो हासिगोन दा बे गोबांथार बोसोरनि जोंनि मोनसे डिमान्डमोन रायजो राजाफोरनि बे लामाया मोजां जानांगोन आरो लाइब्रेरिया मोजां जानांगोन बे मोननैखौ जों होबाय आरो मोनसेया जाहैबाय बाथौ मन्दिर दा बाथौ मन्दिरा अलरेडि 2 लाख बिटिआर सरकारनिफ्राय होबायमोन किन्तु सेकआ एसे प्रब्लेम जानायनि थाखाय सेकखौ जोङो कानेक्सननि थाखाय हरदों सेकआ मोनफैयाखै थारैनो बेबो मोनफैयोब्ला जों बाथौ मन्दिरबो जोङो थेलेबलेबै जों बाथौ मन्दिर गंसे गायसननाय बेवहाय आराम बहामनोबा जागायजेननो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जोबथारनायाव आं खावलायगोन बयबो गामिखौ लानानै एसे सिन्ता खालामनांगौ बेवहाय थानाय लेखा गोरों फरायसाफ्रा गथ'फ्राल' खालामनांगौ बे नङा जोंनि साफ्रोमबो सुबुङा गामिनि साफ्रोमबो बिमाया साफ्रोमबो बिफाया गामिनि गावनि गथ' गथायखौ जौगाहोनायनि सिन्ता खालामनांगोन बैसोगोरा सुबुंफोरा बेवहाय एसे बाहागो लानांगोन आं लुबैदों दुब्लिबारि गामियाव जों बहुद धोनि थाखोनि सुबुं गैया जोंनि गामियावबो बहुत गोरिब सुबुंफोर दङ जोंबो जोबोद गोरिब न'खरनिफ्राय फैनाय बयबो मोजाङै मिन्थिगौ दा थेवब्लाबो जोंनि सम्पतिया गथ' गथाय जों जेसां खस्थ' खालामब्लाबो जोंनि गथ'खौ जाहाथे जों मोजां खालामनो हायो गावनि फिसाखौ जाहाथे जों मोजां खालामनो हायो बे मोनसे थांखिजोंसो जों बयबो आवगायलांनांगोन खारन जों दिनै नुदों गोबां फैसा थाखा थानाय गार्जेनफोरनियाबो फरायनायफोराव बा गुबुन गुबुन बिथिङाव गोबां फरायसाफ्रा दिनै गोग्लैसोनानै दङ आरो गोबां दुखु खस्थ' खालामनानै दिनै हाजिरा मावनानै फोरोंनाय गोबां फरायसाफ्रा दिनै मोजां थाखोआव दिनै उथ्रिसारनानै दङ दा बेखायनो जोंहा दिनै UPSCनि कचिंआव जोंहा भबेन्द्रआबो दिनै कचिं लागासिनो दङ दा लासै लासै जोङो बेयाव जों मोनसे गोदान सोलायनाय जोङो दुब्लिबारि गामियाव नुनो मोनगोन
दा बेखायनो जों दिनै लुबैदों बयबो दिनैनि हाबाफारियानो गामिनि थुलुंगा आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गथ' गथायफ्रा मोनसे डाइरेक्सन मोनगोन जोंनि इयुन जोलैया मोनसे डाइरेक्सन मोनगोन आरो आं फरायसाफोरखौ खावलायदों दुब्लिबारिनि जेसेबां फरायसाफोर दङ जोंनि न'खरा गोबां जेंनायाव थानो हागौ जोंनि बिमा बिफाया लेखा रोङाबो जानो हागौ बे गिदिर बाथ्रा नङा दिनै जों बुजिबाय जे फरायनानै जों ओरैबायदि जानांगौ जों फरायनांगोन जोंनि न'खरनि जेंनाजों जोंनि फरायनाया बारा सोमोन्दो थानाय नङा गाव जेसेबां खस्थ' खालामनानै फरायनो हागोन बेजोंनो जोंनि मा होनो सिमाङा मोगथां जाफुंगोन गोबां फरायसाफोर दङ गोबां धोन दौलत गारि गुरा जि नांगौ बेखौनो मोनो थेवबोथ' गोबां फरायसाया जाफुंसारनो हायाखै बेखायनो गावनि सायावसो डिपेन्ड खालामगोन जाफुंसारनाया नोंनो फैसा खाथियाव जुदि होनानैबो जुदि नोङो फरायनो रोङाब्ला दा बिदि मोनसे थासारि बेखायनो धन सम्पति जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेजों इडुकेसना खुनु लोब्बा गैया सोलोंथाइया बेजों लोब्बा गैया नों गोदान गानबा फरायनो गोरों जागोन न' बिल्डिंआव थाबासो लेखा गोरों जागोन न' नों हायाव उन्दुनानै बस्थायाव उन्दुनानैबो दिनै लेखा गोरों जानो हायो बे मायाव सोनारगोन गावनि सायाव सोनारगोन दा बेखायनो आं दुब्लि बारियाव बेनि फिउचारखौ नुदों दा बेखायनो बयबो दिनै खावलायगोन गासैबो खौसेयै बे गामिखौ लांनांगोन आंनिफ्राय 100% बे गामियाव सहाय थाबाय थागोन जेसेबां हागौ आं बे गामिखौ सहाय खालामनो नाजागोन आरो खालामबोबायबो थादों आं बेखायनो गासैनिसिमबो खेबसेबाव दिनै आंखौ बेवहाय खावलायनायनि थाखाय आं साबायखर बावदों मागो दमासिनि आंनि देरसिन बयनिसिम आं खुलुमबाय आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों आरो बयखौबो मिजिंथिदों बयबो मागो दमासिनि गेजेरजों गावनि जे बे समाजनि जों भेलागुर सावनायजों लोगोसे जोंनि गाज्रि आबहावा गाज्रि थासारि गाज्रि साननाया जाहाथे जोबलांगोन बेखौ आं आरज गाबबाय आरो आफा बोराइ बाथौनि सेराव खेबसेबाव फिन आरज गाबनानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावनानै आंनि फंनैसोखौ फोजोबबाय गोजोन्थों।